नंगौ थारैनो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों साक्सेसफुल जानो हाबाय। मानो होननानै बुङोब्ला दाखालिनिफ्रायनो बेल जानायनिफ्रायनो गोबाङानो दिनै दुखु खस्थ' लानानै दं, नांस्लाबगासिनो दङ आरो बे गमामायैनो दिनै साक्सेसफुल जाबाय। थ' बिनि गेजेरावबो दुखुनांथाव जोंहा बेल मोनसेयावबो दिनै साथामा थाबावनांदों। बिनि थाखाय जों एसे दुखु मोनबावदों। बिथांमोनाबो दिनैहाय जुदि गनाय मोनबा बियो आरो साबसिन जाबावगौमोन। दिनै बिकुनास नार्जारी बिथांना उदालगुरियावहाय केस दङमोन, दा बिथाङा दिनै थाबाय जेलावहाय। आरो अनन ब्रह्म बिथांनाबो बिजनीयावहाय केस दङ, बिनि थाखाय बिथाङा थाबाय। आरो एनन बरगयारी बिथांनाबो दङ, बिनिखायनो बिथांनाबो जादिया दिनै। जिहेतु बिथांमोना बेल मोनबाय, दा एरियानि फिसा फिसा मोनसे दङ केस, दा बेखौ थाबैनो बेखौ बेल लानानै थाबैनो बिथांमोनाबो गगोन। दा जाय बिथांमोना दिनै बेल मोननानै गबाय बिथांमोनखौ जों साबायखर बावदों आरो बिथांमोना जेन न'खर संसार मोजां जाहैनो हायो। आरो बिनि गेजेरजों जाय बिथांमोना एडभकेटआ जों जागायजेननायनिफ्राय दिनैनि बे केसखौहाय जाफुंनायाव मदद होबाय, गानानै होबाय, बिथांमोनखौ जोङो धन्यबाद बावदों एक्स एनडेबि हिसाबै। बिथांमोना दिनै एके भट्टाचार्य सार, शब्द राभा, एडभकेट कनकन कलिता, एडभकेट रुपजित दे आरो आसाम सरकार, भारत सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनखौबो जों दिनै मान बावालासे एबा धन्यबाद होआलासे जों थानो हाया। मानो होननानै बुङोबा राङारि हरनायनि गेजेरजों दिनै जाफुंसार होनायाव मैखोमै रन्जित कुमार बसुमतारी सारा बाहागो लादों आरो साक्सेसफुल जाहोदों। आरो बेजों लोगोसे प्रमद बर' साराबो बेवहाय मैखोमै बाहागो लादों। बिथाङा दिनै जोंनिख्रुइ बांसिन बिथांमोनखौसो खबर लाग्रोयो। मैयाबो खबर लाहरदों हराव, मा जाखो मानो गदिया? आं बुंदों सार लेट जाफैबाय, 8था जाफैबाय, बेनिखायनो गदिया। अब्ला मानसिफ्रा बहा थादों, बहा मा खालामदों? जेरैखि जाया बिसोरखौहाय हटेलफोराव शिफ्ट खालामनानै दोननानै, थिग बेबायदिनो सारा गोबां हेफाजाब मदद हरदों। बिथांमोनखौ दोननाय जाबाय मैया, नङाबा सेरखाय बेरखाय बिराद अबस्थायाव दंमोन। मानो होनबा बिराद गोजान गोजाननि दंफैयोमोन। दा बिथांमोनखौ दोननायावबो गोबां हेफाजाब मदद हरबाय। लोगोसे आसाम सरकारनि जोंहा मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो मान बावनांगोन। बिथाङाबो बेवहाय स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै जिल्ला जिल्ला आरो इसेबां थाब बेल मोनहोनाया बियो जोंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां होननानै जों सानना लानांगोन। दिनै बेल मोननाय, जिहेतु NIA केसनिफ्राय बेल मोननो हाबाय, बे बिटिआर एकर्डनिफ्राय जिहेतु जानो हाबाय, मा बुङो? बेफोर गासैबो रिलेटेड। मानो होननानै बुङोबा जोंनियाव बिटिआरआव पिस फैबाय, गोजोननाया फैबाय। दिनै बे पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गथा मोनाब्लाबो जिहेतु जोंहा क्लसआव थाखानाय हिसाबै गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लानानैनो बिथांमोनखौ जेल सिङाव दोनबाय थानाया बेयो खुनु जुक्तिनि खोथा नङा। बिथांमोनखौ लासै लासैनो बाहेरायाव लाबोनाया, उदां अख्राङाव लाबोनाया बियो गासैनिबो कर्तब्यखा। आरो बेजों लोगोसे जोंहा फैगौ 24 तारिखआव क'क्राझाराव दंबावो, बेखौबो जों रायज्लायगासिनो दं। मैयाबो PP सारा हरदों, कल खालामदों। दा थाब बिथांमोनाबो 24 तारिखआव बे जागोन, बे रोखा। बेनोसै।